आरि सुखांबाय सुखांनाया ओमफ्राय दा जोङो फुङावहाय बावहायनो ब्रेकफास्ट मोनजायो ओमफ्राय रेडि जानानै जोङो ब्रेकफास्ट जाहैनोसै ओमफ्राय दा ब्रेकफास्ट जानायनि सिगां एसे कफि सफि लोंनोसै आरो ओमफ्राय आङो बे दिनैहाय बेरायनायखौ आङो एसे देखायनोसै मारै मारै ओमफ्राय जोङो सेरापुन्जियाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय दाथ' अखा हादों ओमफ्राय थांनाय जागोन ना जाया दा जोङो बेनिफ्रायनो थांफिननांगोन मिथिला आरो दा आङो दिनै एसे बेरायनायखौनो मा होनो आङो शेयार खालामगोन दा हायोबा नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो ओरैनोथ' आङो बिदि कफि साहा लोंनाय जाया न'आव थाबा हेबिटआनो गैया ओमफ्राय दा आङो बायहेरायाव फैनाय हिसाबै लोंनोसै आरो दिनैहाय एसे गोजां बोथोरावसो बिराद मोजां मोनो आं कफि लोंनो बिदिसो लगायगोरो आङो सेनिखौनो होनो बावदों लोगोफोर भिडिअखौथ' आं मोजांखौनो खालामनो रोङा अब्लाबो बिदिनो फाटा फुटा एसे टिप्स लानानै होनोसै शेयार खालामनोसै जाबाय बांद्राय गोदै लोंनो हाया आङो खोमसि खुहा नुदों रेडि जानानै माबाहैनोसै ब्रेकफास्ट जाहैनोसै सासेया दुगैगासिनो दङ बायह्रानि भिउखौ एसे देखायनोसै नै ओरैनो जायो अखा हादों खोनादोंना साउन्डखौ अखा हानायखौ बिराद ज्राम ज्रामनो मारै बेरायनो जायो बिदिबाथाय देलायखांबाय रेडि जाबाय ओमफ्राय दा ब्रेकफास्ट जानो थांसै ब्रेकफास्ट जानो थांनोसै दा रेडि जाखांबाय Mama dong naik dong salad dong sole batora juice pulsa दा लाबाय नै बेखौल' लाबाय आरो आं जायासै जानोसै लोगोफोर गोथावानो दिनै बिराद मानसि
बेयो वाटारमेलना थिगसे जाखाबाय जाबाय आंना जाखांबाय जों दा ब्रेकफास्ट जाखांबाय ओमफ्राय एसे रुमावहाय एसे बिदिनो टयलेट खालामना लानानै माबानोसै चेकआउट खालामनोसै ओमफ्राय बेरायहैनोसै जोङो दा चेकआउट खालामनानै थांनोसै लोगोफोर माने बेरायहैनोसै आरो ओमफ्राय शिलंखौ एसे नायनानै ओमफ्राय सेरापुन्जियाव थांनोसै आरो